गोजांनायानो अयथासार ओंखायनो दसे लाइभआव फैबावबाय आङो वार्ड सायनायजों लोगोसे दा मोजां रायज्लायनोसै नङा होमबा लोगोफोर दा कमेन्ट खालामनो हागोन आरो सोर सोर लाइभआवहाय फैबावो ना उन्दुलाबायसो ना माबायसो माथो उन्दुनायनि टाइमाथ' जाथ'वाखैमोन जास्ट दायो बारा जायाखै दा बेखायनो दसे लाइभआव थाबावनोसै आरोना कमेन्ट खालामदो दे सोर सोर फैदों आरो वार्ड सायगासिनो नै नोंबो लाइभ होबाय नै जोंनिया मिनियाबो दं ना नुबाय बेनि लाइभआ आयै आयै होनलायगासिनो दं बा गुसुखान उन्दुजोबबायसो नामारा सासे फैजोबबाय सोर फैग्रोदों कमेन्ट खालामसाय दे नायथारनोसै आं लोगोफोर फार्स्ट टाइमावहाय बे सासे फैनाया सोर जाखो हाय बा हेल' होनहरदो दे आंबो लाइभआवसो दङ नै लाइभआवसो दङ आंबो ओरैबायदि गुसुलै ओंखायनो आङो अरसो सायगासिनो दङ आठजन फैजेनबाय दे कमेन्ट खालामदो लोगोफोर एसे ओरैबायदि गुसु ना दा अरसो सायगासिनो दङ जोङो दा बेखायनो दसे नोंथांमोनजों लाइभ थाबावनोसै आरोना कमेन्टआनो हरथ'वाखै नालाय लाइभबो होना हो मा बेनोथ' गाज्रिलै फन फैनायानोथ' आंनि बेकग्राउन्डजों ओरैबायदि मोजां नुदोंना नै 32 जन फैजेनबाय दे दानिया थाफा थाब कमेन्ट खालामदो दे लोगोफोर 32 जन मानि फैबाय गोम गोम मोनखाबाय आरोना दा जायफ्रा अबेनिफ्राय आंनावहाय लाइभआवहाय जयेन जाफैदों बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय जास्ट आङो बिडिसि कनफारेन्सआव दंफैयो ओमफ्राय गोजांनायखाय आङो एसे अर सायगासिनो आरोना ओरैहाय नुदों दा नै ओरैबायदि गोजाङो नै अर सायगासिनो ओमफ्राय लोगोसे अमा खोमाबो हांनानै जाबाय दा बिदि आरो 53 जन फैबाय कमेन्ट खालामदो दे दाने अयथासार गोम गोमल' मोनखाबाय फैल' लोगोफोर फैल' ओरैनो थाफैखाद्रा नोंबो जों सानैजों दं दायो ओमफ्राय नैबेबो लिंहरगासिनो दं लाइभ होदों आरो 59 जन फैबाय ओमफ्राय 100 जन फै 100 जन 67 जन फैबाय 100 जन ओमफ्राय फै कमेन्ट होदो दे लोगोफोर जों सानैजों दङ मिनियानि फल'वार्सफोर ओमफ्राय एसकेनि फल'वार्सफोर आं माने ओमफ्रायो जों दङ सानैबो दादा बाहाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे नर्थ गान्दाबिलाव माबा बिडिवाइसि ना बिडिसि प्रग्राम जागासिनो दङ NELC नि ना NLC नि बिडिसि प्रेबि नार्जारि होनदों सबायाव दंमोन नामा औ दङ प्रेबि नार्जारि सानैजों आं दङ सबायाव आरोना दङ बेयावनो जास्ट गोजांनायखाय अर सायनानैसो दङ आरोना सिङाव 150 हाबहैयाखिसै जनसो आङो फै 200 जनसो लोगोफोर ना गाबोन माबानायसै ओमफ्राय 200 कमेन्ट जनसो खालामनो फैदो हागोन दे लोगोफोर दसे नेटआ बेवहाय बरिया नांलाय ओंखायनो आङो लाइभ थानो माने गोसो जादों आरो न'आवथ' आंना नेटआ दुखुनांथावा नाङा बेनो जोङो सानैनिबो नेटआ नाङा आरोना न'आव बेनिखायनो लाइभआव एकदम खस्थ' जायो आरोना सिलसिलि फैदो दे आदा दासो 91 दहाय 91ल' नुवाखै जाबाय नै आं दासो आयो नुबाय आं 61ल'सै आदा गोजोननाय फैदो दे 100 जनसो फैना दा गोजोनबाय लाइभआव माब्रै आदसा जाखोरा थेंकिउ जोंनि बर'फ्रालाय लाइभआव गोजोननाय थाबाय आंनिफ्रायबो नोंनिसिम सिलसिलि थेंकिउ ओमफ्राय मा ओंख्रि जाखो सिलसिलि हाब जोङो सुरासटन ब्लकआ मा होनदोंनो महाय दंनो जोङो सबायावलै सबायाव खैला मैलावहाय दङ ब्र जवाहरलाल नेहारु मिनि स्टेडियाम फिल्डआव दङ रा आदै गाबोन फैदो
Gapa hijome mos mos Dia menayane. mos menaya thoke muke kehena sadikara Reflebi Nazari गोबां जादों नामा आदा मर्जना टाउना जाबे मानसिया बहुत गोबां आरोना मानो होनना बुङोब्ला बहुत दङ आरोना स्टेट आउट अफ स्टेटनिबो मोनथाम स्टेटनिफ्रायबो दंफैबावोसो ओमफ्राय गोजान गोजान जायगानिफ्राय दंफैयो आरो गाबोन बा नोंथांमोना फैयोब्ला बा आंनि सफैयाब्लाबो गाबोन आं भिडिअ खालामगोन लाइभ होगोन आङो गैयाब्लाबो फुङावहाय 10टासोआव आं लाइभ होगोन आरोना ओमफ्राय आङो माबासोआवबो खालामनाय जागोन आरो लाइभखौहाय 12टा बा 1टासोआवबो आं खालामगोन खेबनै होगोन आं गाबोन लाइभखौ फुङावहाय 10टा ओमफ्राय 12टा बिदियावहाय होगोन आरो आङो लाइभखौहाय ओमफ्राय दे कमेन्ट खालामदो दे लोगोफोर ओमफ्राय लाइभखौनो होथाराखैलै गासिनबो दे थोनलायनाङा लाइभ होग्राफ्रा होखागोन लाइभखौहाय ओमफ्राय मोजां मोननायखायसो लाइभआव फैखादों नङा होमबा लोगोफोर दा जेसेबांनाखि आंनि लाइभआवहाय दंफैयो बयबोथ' आंनि फल'वार्सफोर दा बेखायनो मा लाइक होलायनांगौ आरो दा कमेन्टखौबा कमेन्ट खालामनो हागोन आरो मा मा गामिनिफ्राय दंफैयो ओमफ्राय बबेनिफ्राय ओमफ्राय एसे माबाफोर मिथिनो गोनांब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन आरोखि ना मानो होनना बुङोब्ला कमेन्टखौ एसे नायनो लुबैयो दा बेबायदि आरो गोजांनाया दाबो खारथारालै लोगोफोर जिकेटसो जोंब्लुबनांबायगासिनो दङ नै ओमफ्राय नै ओरैहाय माने गोजान गोजाननिफ्राय फैनायफोरनोहाय जाहोगोन आरो बिदि आरो नै बहाय दङ फैदो सबायाव माथो फनाखौनो खालामाखिसै नोंलाय बिटुएल बिदि जायोलै लोगो असेयाखि ओमफ्राय नै असायगासिनो आरो फ्रेबि नार्जारि सहैथ'नाय नंला आं गाबोनबो थांनाय जानाय नंला ओमफ्राय आरो रबिबारावबो जोंना थेंक्स गिभिं दङ अ सा औ जोंनिबो दंखायोथ' ओमफ्राय दा जायखिजाया जास्ट दंफैयो आरो लाइभआवहाय लाइभखौ एकदमबारे ओमफ्राय दे कमेन्ट खालामदो लोगोफोर माबोरै दङ ओइ माथो बिबु गेसाव मोनामखो अमा बिबु मोनामफैबायरा अमा बिबुआ गेसाव मोनामबाय अमा बिबु रुदों ओइ नै ओमफ्राय आङो दहायथ' देखायखांखाबाय नङा होमबा लाइभनि गेजेरजों बेयावहाय माबायदि डेक'रेसन खालामदों ओमफ्राय भिडिअबो होदों आङो एसे सिगां मैयाहाय होदों आङो चेक खालामनानै नायनो हागोन मा होनो होबायथारा नै बेबो होदोंथ' लाइभ नै जों सानैबो लाइभ होदों आरोना लोगोफोर नै लाइभ होगासिनो नै लाइभ होदों आंबो लाइभ होबाय बेबो लाइभ होबाय बेलाय नै लाइभ होगासिनो दङ मिनियाबो ओमफ्राय दोनथ'नाङासै बायदि मोनबाय मानोथो आं दोनथ'नांगौ जाखो हिन्जावा फन खालामगासिनो आङो अजाया न'आवबो गैयाना आंबो गैया जाहैबाय ओमफ्राय हिन्जावाबो न'आव गैया ओमफ्राय दा न'खराव फिसाफोर सानैल' दं दा मा जानानै दं मा जानानै गैया आंबो थादोंसो हय सुखुवाखै आरोना लाइभआव थादोंसो हय बाव सबायाव थादोंसो हय सुखुनाय मोनाखै फिसा सासे दङ फिसा सानै दङ ओमफ्राय आब'नि फिसाजो दङ बेजोंसो नानिया उन्दुयो नानिया गोलैथार ओंखायनो आं सुखुवाखै आरो बिमाबो गैया दस्रायाव दंहैथ'यो सानथामनि हाबाफारि लानानै ओमफ्राय दा ओमफ्राय सिलसिला उसुखुथु मोनदों आदा आं सहैनाय नंला आदा नोंनि भिडिअखौनो नायना थानोसै आदा गोजोनावसो दङ आं आदा अ आसा दे ओमफ्राय बबेयाव दङ जेनेबा सिलसिलि सिस्टार बबेयाव दङ एसे खोन्थाहरदो दे ओमफ्राय आङो लाइभखौ ओरैबायदि गोजाङो थेवबो आङो दङ दसे नोंथांमोनजोंहाय मिनियाथ' थांनायसैनो आं दसे थानानै थांगोन आरो दसेनि उनाव थांगोन आं थांनायसै लोगोफोर जाखिनि नोंथांमोना नायदों नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय स' लोगोफोर आङो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन मा होनो मोनाबिलिनि बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आङो हरबाय स' थेंक इउ गुड नाइट टु अल बाय बाय इंगिथि खाना होनदोरा आं उन्दुबाय ना सावथालनि इंगिथि खाना आं उन्दुबाय
एंगिटिक खाना बायबायसो दे लोगोफोर मिनिया दोनथ'बाय आरो लाइभनिफ्राय ओमफ्राय दाबो फैया न'आव नुबाय नै आंना मेदामा आरो मुसाहारिया थांगोन र' दसेनि उनाव थांगासिनो अयथासार गोजाङो ओमफ्राय थांनोसै थांनायाथ' रेनजेन्टखौ नेजों रेनजेन्टना सिङावसो दंहैयो अजेनाबो गिर्जाबो गखानोसै नै गसंदों होनखाबाय ओमफ्राय सिलसिले फुंखा नेम आदा फुंखा नाम आदा ओमफ्राय कमेन्ट खालामबावदो दे दसे मा होनदों दे लाइक होनाया मनिटाइज खेबसे अन खालामाखै अन खालामहैदो दा अन खालामदो जाबाय दा ओमफ्राय लोगोफोर एसे फैदो दे मानो कमेन्टआनो गैथारा माथो कमेन्ट हरलादो दे दसे 4 मिनिटसो थाबावनायसै आं अनलि 4 मिनिटसो दे लाइभआवहाय खेबसेनो अन खालामखानांगौ रा खालामदोंमोनलै जायाखै माबा लस जायो बे माबायाव नायनो दा नायनायाल'सो जानायसै केबि नार्जारि ओमफ्राय नो आलासिया सोर सोरहाय आदा आं बेनि सिगां भिडिअ होदोंमोन नायनो हाबफिनगोन मैया होदों आं भिडिअ दे आंनि माबायावनो इउटुब चेनेलावनो नायनो हागोन माबायानो खिथाजोबखादों आरोना सार बिमलानो सेन्ट्रेलनि भाइस प्रेसिडेन्ट बेनो खिथाजोबखादों आंबो बावलायलाङो चेन्नाइनिफ्रायनो आलासिया बोरैबा नाममोन आरोना आंनि सिगांनि भिडिअआवहाय नायबानो स्पस्ट' बुजिजोबगोन आरो बेयावहाय सोर सोर आलासिफोर फैगोन ओमफ्राय बबेनिफ्राय फैगोन दा एबा बे कनफारेन्सआ माबायदि खुंजालांनाय जादों गासिबो टटेलि कन्टेन्ट होनाय दंखायो आरोना मैया बानायदों आं बे भिडिअखौ चेक खालामना नायबानो मिथिजोबगोन आरो थांनायसै दे दसेनि उनाव थांनायसै आंबो ओमफ्राय गाबोन सानावबो आं गाबोन सानावबो लाबोगोन 10टायाव लाइभ लाबोगोन आं गिर्जा गखानोसैना सबाय गखानोसै बेसेथो लाइभ होबाय थाखो औलै नेटआ मोजां नाङोना आखान मा लाइभ होबाय थाबाय आं एलबिआव फैबाय ओमफ्राय आंनि आरपिएमआ लाइभआवहाय बहुद खम जानानै दंना ओमफ्राय नेट थानायावनो लाइभ होबावबायालाबो जाया दा ओंखायनो आं एसे लाइभ होदों आरो आरपिएमआ लाइभनि खम जानानै दं लाइभनि सर्टनि दा बेखायनो आङो लाइभ होदों आरो ओमफ्राय फ्रेबि नार्जारिया आं नायनाय जायाखैमोन आदा नायनो हागोन दे सार बिमलानो कन्टेन्ट खालामखादों आरो ना नायनो हागोन ओमफ्राय पंकज नार्जारि होनदों आं नायनाय जायाखैमोन आदा पंकज नार्जारिया मा खालामदों आदा फ्रम पाठशाला थेंक इउ अर सायदों नै आं अर सायगासिनो दङ नै नुलाय नै अर सायगासिनो आरो ओमफ्राय जास्ट नोंथांमोनजोंहाय कनफार्म जानो लाइभआवहाय दसे थाबाय आरो ना ओंखामा न'आव जाहैगोन रा दा दसे थानानैहाय ओमफ्राय दसे लाइभआव थाबाय दे कमेन्ट खालामब्लादो बयबो बेयावलाय बोरैथो ओंखाम जालाङो आंलाय जाया ओमफ्राय पंकज दैमारिया मा होनदोंनो बहाय दङ आदा माथो दावराव माबायाव दङ आङो माबायाव बिडिसि कनफारेन्स जागासिनो दङ आरोना एनएलसिनिफ्राय दा बेयावनो दंफैयो आङो जास्ट आं एसे आवगोलबो लाइभ होखांखाबाय चेक खालामना नायला मिथिगोन आरो फेबि नार्जारि ओइ बाजै मा ओंख्रि जाखो मा ओंख्रि संखोथाय नोमबाजैयाबा दा गैलिलाय खोमा लाइभआवहाय मा ओंख्रि संना दोनखो एबा ओमफ्राय
खबर सबर मोजाङै दंलायो दा ने लाइफआवहाय जायफोरा दंफैयो ओमफ्राय गोजांनायानो खारा नै दाबो अयथासार बे गोजांनायानो बिदि जालायखाबाय नै गोजांनाया बाराखासै दा गोजांदोंरा खाथियाव जाहांगासिनो ओमफ्राय आं माबा माबि टेनसन जादों सानदों मा टेनसनलै बा सिरि आं जिरायदोंब्लाबो गोजोननाय मोनाखै गोसो सिङाव माने ओरै बेराफारसे प्रबिन नार्जारिया थेंक इउ मा सानदोंलै बेबा ओरैजों नाहरदों आरो इयो ना नैबेजों नोजोर होहरदों ओरैहाय न' फारसे नाहरदों सिलसिलि मोजां आदा खबरा नेना थाबाय गाबोननिखौ आदा दे आं नायखागोन आदा आं बान्दुगुरिनि आदा बान्दुगुरिनिसो ने आस्सा जागोन दे आं गाबोन फुंनि 10टायाव होगोन खेबसे ओमफ्राय 12:30निफ्राय लानानै 1टासिम होगोन आं गाबोन जायफ्रा लाइभआव जइन जानो गोसो जानो हागोन आरो गाबोन होगोन आं खोनादों जानांगौ दामनायफ्रा ओरैबायदि होगासिनो दं आरोना दानियालाय भलिउमा ब्रेसो जाबाय गबाय नामा गनाय माथो गोमबोजोब्बाय मानसिफ्रा थाबायबोनाया औवानि दलाङा गोमजोब्बाय नै थाबायनाया आयु नै आदा मिनिया नायदोंमोन आं दहाय बिनिखौबो नोंसोर सानैबो बै दे आं आदा भिडिअ बेलाय मिनियाबो दंखायोना दंगासिनो थाङाखौ ओमफ्राय गुसु बोथोर जाबायना बयबो थांलाबाय दफा फैयो दफा थाङो ओमफ्राय नै बिदिनो गोदान फैयो जेसमिन दोनो डेन्जार नामा सबाया डेन्जारथ' बिराद मोजां ओरैबायदि देग्लायनि बोसोराव सबसे बेस्ट नुदों आरोना आं बिथांमोननि बे डेक'रेसन खालामनाय मानायफोरखौ साजायनाय मानायफोरखौ आंथ' सिगांबो नायखांबाय नालाय ओमफ्राय प्रबिन नार्जारि बे आदा मिनियाया सुलिमाननि बिदा दा आदा नंगौ सुलिमाननि बिदा सुलिमाना दहायसो थांदोंमोन ना ओरैहाय सिङाव दंहैयोदां हरैहाय बिनि बिदा ओमफ्राय माथो सिखौसो नायलायबाय देलाय बेखौसो नायलायबाय मामा हरदोंलै ओमफ्राय अनलि दसेल' थानोसै आङो दे ओमफ्राय दोननोसै आङो मिनियानि गोसोआ थिग गैया खर'आ एसे सिरियास जाना दं माथाया साननाया ओरैबायदि माने एकदमबारे बारा थिग नङा आरोना मिनियानि खर'आ मथा मथि दिनैल' नङा अराय सम आंनि जिउआ जेसेबां दिनसिम थागोन एसेबांसिम आंनि खर'आ मोजां गैला आरोखि ने होमब्ला मा जाहोननि थाखायहाय खर'आ थिग गैया बेखौथ' आं बुंनानै बुफ्रुसारनो हाया जाहैबाय गावनि गोसो गावसो मिथिगौ मा टेनसन दं दा प्रेक्टिकेलि बिथांहा माबाफोर टेनसन दं जानांगौ बेखौथ' गावसो मिथिगौ आरोखि ना ओमफ्राय डकुमेन्ट खालामदो दसे थाबाय माथो जानाय मालाय जानानै आराम उन्दुखायो मैयाबो जाना आराम उन्दुदों नानि गोरलैया थाबोदों बैयावहाय आलासिफोरखौ ओंखाम जाहोनोसै आरोना नै ओंखाम जालाबाय माने नै बैयो नुनाया गोजाननिफ्राय थाफैनायफोरनो थाखाय ओंखाम जाहोदों आरो बेयावहाय माने डाइनिं हल बियो ओमफ्राय डेलिगेट थाफैनायफोराथ' बेबायदिनो गावबागाव मण्डलि गावबागाव जायो जाहैबाय ओमफ्राय नैबे बैयो
जायफ्रा गोजान गोजाननि आलासिफोर दंफैयो ना दिखियाजुलि उदालगुरि अरुणाचल बेफोरबायदिनिफ्राय दंफैयो बिथांमोननोहाय जाहोगोन आरोखि नैबेयावहाय आलासिफोरखौ दा बिदि आरो ओमफ्राय नै आंबो लाइफखौ बेयावनो दोनथ'नोसै दे लोगोफोर मानो होनना बुङोब्ला नोंथांमोनाबो खस्थ'यै गुसु समावबो आंजों लाइफआव थाफाबाय ओमफ्राय दा बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दा आंबो बे लाइफखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना दा बेनिखायनो जायफोरा लाइफआव फैदोंमोन दा बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय गुड नाइट अल बाय बाय